बालुफुं 16 माइल निगम बैसागु खुंथाय दखरा आफादा बैसागु फोरबो खुंफुंदों। दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बालुफुं दखरा 16 माइल निगम हारिमु आफादा रंजालि बैसागु फोरबो गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दिनैनि रंजालि बैसागु फोरबो खुंनायनि साखाथियावनो नांजाबनानै थानाय अरुणाचल प्रदेशनि गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफादेरो। अरुणाचल रायजोनि मेलेमजिबि बिथांमोनहा बैसागो फोरबो खुंथायखौ मोजां मोननानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे रांखावरिनिबो हेफाजाब होलांनायखौ नुनो मोननाय जायो। बे 16 माइल गामिनि जे रंजालि बैसागु बेखौ जोङो 2006निफ्रायनो जोङो खोब गाजा गोमजायै खुंबोबाय थादों आरो जोंखौ माखासे बे गामिनि रायजो राजा बिथांमोना खोब सहाय खालामदों। लोगोसेयैनो जोंनि बे ओनसोलनि माखासे आफादफोरा जोंनि बे रंजालि बैसागु खुंनायाव जोंखौ खोब सहाय खालामबोबाय थादों आरो बिदिनो जोङो देग्लायबो बे 16थि बोसोरसालिया रंजालि बैसागुखौ जोङो मैयानिफ्रायनो गाजा गोमजायै खुंदों। मैया जोंहा फुंनि समनिफ्राय माखासे गेलेनाय बादायनाय जानानै थांबाय आरो मोनानि समाव जोंहा कम्पिटिसन बादायलायनाय जानानै थांबाय। जोंहा दिनैनिफ्राय जोबथा सान, बे जोबथा सान हिसाबै जोङो मोनसे जोंनि बे गेदेमा जोंनि ओनसोलनि आनसलिकनि गेदेमा बिथांमोनखौ जों खावलायदों। बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि, लोगोसे धोरोम आफादनि आफादगिरि नेहाथारि, गोबां जेसेबांखिनि माने जोंनि आनसलिकआव माखासे बिबानगिरि बिथांमोन दङ जों बेखौ खावलायदों। जोंनि माखासे NDB 6 फायरनि माखासे बिथांमोनखौबो जोङो माखासे खावलायदों। बिथांमोनाबो जोंनि गेजेराव दान्दिसे उनाव फैगोन। दा जोङो जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे रंजालि बैसागुखौ जोंनि बालुफुं ओनसोलाव जोङो बे 16 माइलाव जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों खुंबोबाय थादों। माखासे जोंखौ रायजो राजाया खोब जोंखौ सहाय खालामदों। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो रायजो राजा बिथांमोनखौ। देग्लाय खोब जोङो माखासे बे फांसनखौ खुंनायाव जोङो माखासे थाखा फैसानि एसे खोब गोब्राब जादोंमोन। माखासे जों सरकारनिफ्राय अनसुंथाइबो जोङो मोननो हाजोबाखै। अब्लाबो जोङो मोनसे जों साननानै जोङो जोंनि RCनिफ्राय कमिटिनिफ्राय जोङो BTC आव थांदोंमोन जोंहा प्रमद सारनियाव। जोंखौ प्रमद सारा ओरैबायदि देग्लायनि बे रंजालि बैसागुआव ओरैबायदि सहाय खालामदों, जोंनो माखासे खुंफुंनो हानाय बायदि जोंनो माखासे अनसुंथाइ हरदों। बिनि थाखाय जोङो रोजा रोजा प्रमद बर' सारनिसिम BTRनि चिफ प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखरबो जों बावदों। जों हायोबा इयुनाव फैगोन बोसोराव जोङो प्रमद सारखौ जोंनि बे रंजालि बैसागुआव जों लाबोनो थाखाय खावलायदों आरो जों लाबोगोन होननानै जों आसा खालामदों। आं बेखौनो सानो जे जोंनि बे ओनसोलाव थारैनो नंगौ खोब बालुफुं ओनसोला जोंना गोजान गोजाननि मानसिफ्रा जोंखौ मोजां होननानै सानो आरो जों माने आदर्श होनायखायनो जोंखौ नायनो फैयो। जों बिदिनो माखासे जोंनि बालुफुं ओनसोलाव जेसेबांखिनि जोङो दैदेनगिरिफोर दङ जों एखे खौसेयैनो जोङो खामानिखौ मावलांनांगोन आरो मावलांबाय थाखायो। बे हिसाबैनो गोजान गोजाननि मानसिफ्रा जोंखौ साबायखर बावो आरो जों आसा खालामदों नैबे जोंनि जि रंजालि बैसागु बेखौबो जोङो माखासे सानसे समाव जोङो माखासे सानसे समाव जोङो गासिबो जाहाथे सारा बुहुमाव जोङो मोजां रोखोमै दैदेनलांनो हागोन, माखासे रायजो राजानि सहाय मोनगोन जों बेखौ आसा खालामदों। आरो नोंथांमोननि बे दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जि मिडिया नोंथांमोनखौ साबायखर बावनानै जाहाथे बयबो जे बालुफुंनि बे 16 माइलनि रंजालि बैसागुखौ जाहाथे मिन्थियो। हराव जोंहा कालचार आर्टिस्टनि प्रग्राम दङ। बिथाङा जोंनि गेजेराव फैगोन, लोगोसे बिथांजों जोंहा हिमानि बर' बिथांमोना फैगोन। जोङो दहायनो जों खबर लादों बिथाङा फैगासिनो दङ। आसा खालामनो बिथाङा खोब 7-8नि गेजेराव जाहाथे जौस्राङाव गाखोगोन आरो जों जोंनि बे खुंगा 16थि बोसोरारि बे रंजालि बैसागु बे साननैनि हाबाफारि जिथुनाखि जों खुंदों। जों बे रंजालि बैसागु जिथुनाखि बे बर' हारिनि मोनसे हारियारि मोनसे कालचार नङा होमबा? दा बेनि गेजेरजों जों गोबां बायदिसिना गेलेनाय बादायलायनाय मोसानाय मुसुरनाय बायदिसिना माने जौगाथाय हाबाफारिखौ जों दिनैनि थांनाय मैया समाव जों गोबां हाबाफारिखौ जों लाबाय। दा दिनैनि बे जोबथा सानावबो जों बेबायदिनो जोंहा गोबां रंगिना संगिना मोसानायजों मुसुरनायजों जों बर' हारिनि मोनसे कालचारखौ जों लाखिनो थाखाय जों दिनै आगान सुरबोदों। दा बेयाव जोंखौ सारा बुहुमनि रायजो राजाफ्रा हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। लोगोसे बे दिनैनि बे हाबाफारियाव जिथुनाखि बाहागो लाफैनाय गासिबो बिथां बड'लेण्ड रादाबनिसिम आं साबायखर बावो जे दिनै बे हाबाफारिखौ जाहाथे नोंथांमोनाबो
गोजोननायजों लोगोसे जोंनि बे गासिबो हाबाफारिया मोजाङै जाफुंदों। आं आसा खालामदों जों बे बायदिसिना गेलेनाय मोसानाय मुसुरनाय बायदि बायदि बिबाङाव जों जाहाथे जौगासारनो हायो बेखौ आसा खालामो। बे समाव जों बे ओनसोलखौ सोलोंथाइजों लोगोसे जोंनि हारिमुवा जाहाथे जौगासारो, बुहुमाव बे ओनसोलनि गासिबो बर' सुबुंफ्रा जाहाथे कालसारखौ लानानै रोंगौथिखौ लानानै सोलोंथाइजों लोगोसे गासिबो बिबुंनो गेलेनाय मोसानाय मुसुरनायाव जाहाथे आग बारायनायखौ थोंजों नोजोर बोनानै जों बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। बाक्सा सालबारि महकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। किरण एन्टारप्राइज, जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्शा, लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक, ई-रिक्शा आरो बाला, अन्थाइ, सिमेन्ट, इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।